खुलुमबाय बुरलुंबुथुर रादाबाव दिनैनि रादाबखौ फरायदों आं रश्मि बसुमतारिया। बन महरसो सप्तानि लोब्बाजों थिथागुरिनि भेटेनारि कमप्लेक्सआव बिफां फुलि गायनाय हाबाफारि खुंदों। गुबुंले जानाय आबहावाखौ गोग्गो खालामनो आरो सोमखोर मिथिंगाखौ अराय सम लाखिलांबाय थानो थाखाय सरखारि एबा सरखारि नङै फसंथानफोरा बिफां फुलि गायनाय हाबाफारि लानायखौ नुनो मोन्दों। बेबायदियैनो बन महरसो सप्ताजों लोब्बा लाखिनानै 135 BNTE इक' आसाम आरो भारत रौनिया हान्जानि रेड हर्न डिभिजननि बानजायनायाव क'क्राझार सहरनि साखाथियाव थानाय थिथागुरिनि भेटेनारि कमप्लेक्सआव बिफां फुलि गायनाय हाबाफारिखौ दिनै थामहिनबा 6 जुलाइखालि खुंफुंलाङो। बे बिफां गायनाय हाबाफारियाव क'क्राझारनि जिल्ला बेंगिरि भास्कर फुकन CIT क'क्राझारनि रेजिस्ट्रार C ब्रह्म क'क्राझारनि एडिशनेल PCCF आरो CHD आनन्दिया स्वर्गियारि ससेल फरेस्टनि DFO एब्राहाम इसवारि हल्टुगाव फरेस्टनि DFO PK ब्रह्म हल्टुगाव फरेस्टनि SCF प्रटेस्टेब रय थिथागुरि एनिमेल हासबेन्डारिनि बिथोनगिरि दिलीप कुमार भुया क'क्राझारनि DBO जयथिफ दास मोनहा बाहागो लानानै बिफां फुलि गायो। खौरांगिरिजों मोगा-मोगि लानाय समाव क'क्राझार जिल्ला बेंगिरि भास्कर फुकना बुङोदि आसामनि रायजो बेंगिरि जगदीश मुखिया बिटिसिनि गासै 4 जिल्लाफोराव 40 लाख बिफां फुलि गायनायनि बिथांखि लानायनि मोनसे बाहागो महरै आरो बन महरसो सप्ताजों लोब्बा लाखिनानै बे हाबाफारिखौ खुंफुंनाय जादों। बिथाङा बुंबावोदि 40 लाख बिफां फुलि गायनायनि बिथांखि लानायनि गेजेरावनो दिनैसिम क'क्राझार जिल्लायाव गासै 19 लाख बिफां फुलि गायनाय जादों होननानै बिथाङा बुंबावो। যিটো মহামান্য গভৰ্ণৰে আমাৰ এই 4খন জিলাত বিটিএডি 4খন জিলাত আমাৰ কোকৰাঝাৰ চিৰাং বাক্সা আৰু ওদালগুৰিত 40 লাখ পুলি ৰোৱা যিটো পৰিকল্পনা তাৰে এইটো অংগ বিশেষ আৰু লগতে বনম উৎসৱো চলি আছে। তো সেইকাৰণে আমি আজি ইয়াত আহিলোঁ এজোপা পুলি ৰুলোঁ আমি আৰু এইটো ইতিমধ্যে আপোনালোকে জানেই চাগে যে প্ৰায় আমাৰ যিটো 40 লাখৰ যিটো টাৰ্গেট দিছিল আমাৰ কোকৰাঝাৰ জিলাতে এতিয়ালৈকে প্ৰায় 19 লাখ গছপুলি ৰোৱা হ'ল আৰু আগলেও আৰু বাকীখিনি আমি ৰোৱা হ'ব। আৰু তাতে ধৰক আমাৰ যিটো ইক' টাস্ক ফ'ৰ্চ আছে এখেতসকলৰ বিষয়াসকল জমাসকলে যিটো সহযোগিতা কৰিছে তেখেতসকলে এই সহযোগিতাটো আজিয়ে নহয় সদায় কৰি থাকে আৰু আজি বিশেষকৈ এই 40 লাখ গছপুলি ৰোৱা কাৰ্যসূচীটো হোৱাৰ কাৰণে আৰু তেখেতসকল তৎপৰ হৈছে আৰু আমি ভাল পাইছোঁ ইয়াত এনেকৈ অংশগ্ৰহণ কৰিব পাৰে। ধন্যবাদ। गुबुन फारसेथिं CITनि रेजिस्ट्रार श्री ब्रह्मआ बुङोदि बिफां फुलिखौ गायब्लाल' जाया नाथाय बिफां फुलिखौ जोथोन लानांगौ लोगोसे फांसे बिफां फुलिखौ सासे सुबुङाल' जोथोन लानांगौ बियो नङा। अदेबानि समाजनि साफ्रोमबो सुबुङानो सासे उन्दै गथ'निफ्राय बैसो जानाय सुबुंसिम गासै सुबुङानो जोथोन लानांगौ होननानै बिथाङा बुङो। যে দ্য গ্লোবেল ওয়ার্মিংনি টাইমও যে মানে প্লান্টেশন ইজ দ্য সবচেয়ে ইম্পর্টেন্ট হলো প্লান্টেশন গ্লোবেল ওয়ার্মিং যে বন্ধ খান থাকে প্লান্টেশন ইম্পর্টেন্ট একদম মাছ আর তারপর যত্ন লানায়া बिफां गायबानो जाया जत्न लानांगौ बेखौ आरो जत्नखौ खालि सासे मानसिया लानाङा ज' ससाइटि मिलिनानै बेखौ जत्न लानांगौ बिफाङा आरो आसा खालामो जों माने जोंनि क'क्राझार सहरा आरो जोंनि कान्ट्रिया आरो जोंनि पृथिबिया जाहाथे एभारग्रिन जाहाथे जानानै थायो। क'क्राझारनि PCCF आरो CHD आनन्दिया स्वर्गियारिया बुङोदि हाग्रा बिफाना बोसोरफ्रोमबो 1 जुलाइनिफ्राय 7 जुलाइ अक्ट'सिम बन महोत्सव सप्ताखौ फालियो। बिथाङा बुंबावोदि आसामनि रायजो बेंगिरि जगदीश मुखियाया दुलाराय BTCआव 40 लाख बिफां फुलि गायनायनि थांखि लादों आरो बेबायदिनो दिनै बिफां फुलिखौ गायनाय जादों होननानै बिथाङा बुङो। बे बन महोत्सव फालिनाया जोंनि बड'लेण्डनि थाखाय खोब गोनां दरखार मानो होनब्ला जोंहा दायो गभर्नर रुल जागासिनो गभर्नरा मानगोनां गभर्नरा बेयाव जोंनो थांखिखौ होदों जे बिटिएडिनि गंब्रै डिस्ट्रिक्टआव 40 लाख फुलि दंफां गायनांगौ बे 2020 बे अखा बोथोरावहाय बेयाव दिनै जोङो फै दिनैबो जों बेयाव गायबाय 50 दाल 100 दालसो जागोन। दिनै आं बुंनो खोब खुसि बुंनानै आं खुसि मोनो जे जों बे गभर्नर साहाबनि जोङो बे थांखिखौ 40 लाख फुलि गायनायनि जोङो अलमस्ट 19 लाख जों गायबाय दिनैसिम। बेवहाय आं गासैखौबो खावलायो जोंनि रायजो राजा जोंनि अफिसारफोर जोंनि स्टुडेन्टफोर आरो जोंनि बे मेडियानि मानसिफोरखौबो बे दंफां गायनायखौ जाहाथे जोङो सब गामियावनो आरो टाउन सहराव जों जाहाथे बर'फ्रा आरो लोगोआवनो गुबुन हारिफ्राबो बे दंफां गायनाय माने बे थांखियाव जाहाथे फालो लायो। दिनैनि रादाबा एसेनोसै गोजोन्थों।